बेलला जालायलांबाय। एबारे बेलला थास' फेंथा, दिनै थास' फेंथा सैनानै जानोसै। बिराद आराम जाबाय दायो, मार जाजोब्बाय, गोथाव जासिगोन आरो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय गासैखौबो। आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर, आं नै थास' फेंथा सायनो नागिरदों। थास' फेंथा मैया जावनानै लायदोंमोन। लोगोफोर, जा खस्थ' जावनानै लायदों एकदम फोथारावहाय। हाया मार गोरा, फोथारनि हा नालाय गोराथारमोन आरोना। एकदम खस्थ' जावफुनानै लायदो जानो लुबैनानै, न'आव गैया नालाय। ओरैनो बोथिसे मोनदों आरो, गोबां मोनाखै। मालायफोरा जावजोबना लायबाय नालाय। आं मैयासो थांदोंमोन। खस्थ'नो, खस्थ'नि फिथाइया गोदै होननाया बिदिनो आरोना। लोगोफोर, थास'आबो मार जाबाय नालाय, गोथाव जासिगोन जायो। जिया जि एसे मोनदोबाबो नै मार जाबाय नालाय, गोथाव जासिगोन दायो। ना लाखिदो दहाय, बेखौनो नादो खारै संनानै जानोसै। खारैदो गोथाव जागोन। अबावबा अबावबा जावसो जाजोबदो आरोना लोगोफोर। आंदो एकदम जावनायावनो जावनायाव माने जावफ्लांजोबो, थास' बेदरखौसो जावफ्लाङो, थुख्रा थुख्रि जाजोबदो नै, फिसा फिसानो जावख्लाजोबजादो। थेवबो लाना फैदो आं जावख्लाबाबो आरोना, ससे ससेबाबो सैनानै जानो होननानै। थ' लोगोफोर, नायलांबाय थादो नोंथांमोन आंनि भिडिअखौहाय। मालाय। थास' दोननो लादो, थाब थाब सायनि दा। सायनायावनो सायनायावनो बिराद गोबावलासो जायो। थास' सायनायाबो बेरलासो जालायदों दा। साननै मोनानि संना जाखागोन। लोगोफोर, नै आखायानो माननानै थानो हाला आंहा। थास' लेमनानै सुनाया जि मानजोब्बाय आरोना, आखाया ओरैबायदि मानदो थास'आ। उफाय गैया, खैज' गानना थानांसिगोन आरो बिदिनो। नै सुखांखाबाय आं थास'खौहाय। ओमफ्राय नै साहाबो लोंखांबावबायसो, ओमफ्राय आलु सामब्राम देखाजोब्बाय, ओमफ्राय नै साराय जानबाय, थास'खौ होना होनोसै। नै नाया लोगोफोर दानिहाय लाखिदोंमोन आरोना, जोंनाव जासिनो फैयोना, फानफैयोमोन नालाय, बेयावनो लाखिदों गामि गामिनो। ओमफ्राय नै थास'आ सुखांबाय, ओमफ्राय होनोसै सारायावहाय नै खारै ओंख्रि। ओरैनो संख्रिदो गाव गोजा एसे ओरैनो एवफ्रामना लानोसै आरोना आं लोगोफोर। माने दैखौ रानहोग्रोबाय आङो, ओमफ्राय खारै होनानैसै गाव गोजा ओरैनो एवफ्रामग्रोबाय आङो, आथा राननाय बायदि। हास'लायाखै आङो, खारैसो नालाय रुइखायो, ओंखायनो गोलाव गोलावनो बिदिनो होदो। हरनि साननि गोबां दै होखाबाय। ओमफ्राय नाखौहाय आङो गेसाव एवनानै लानोसै। थावा दुंबाय, बेयावबो गेसाव एवफ्रामना हरनोसै। हारसिं गेलेबाय दं। नै लोगोफोर, फिथानि माइरंबो सोमना दोनदो आरोना। नै बेबो फिथा देनो, माथा माने लावदुम जानो आरो। मागोआ जोब्बाय नालाय, दासो लुगैस्रोदो लोगोफोर, एसे जानो होननानै सोमनानै दोनबाय। दायोहाय देसिगोन मोनायाव। ओमफ्राय नै बिलाथिखौ बाथोन एवनानै जानोसै लोगोफोर। ओंख्रिया खारै नालाय, ओमफ्राय बिलाथिखौ ओरैनो गाव गोजा बाथोन बानायनोसै आरोना। बिलाथिया गोबां मानि दंमोन नालाय, बाजारनि लाबोना दोननाया दायो दाम खम नालाय, ओंखायनो गोबां गोबां लाबजादो, एवनानै जानोसै बेखौनो। नै लोगोफोर, मोनजोब्बाय, ओंख्रिबो मोनबाय, बिलाथियाबो मोनबाय। ओमफ्राय आङो हायखाजोबनाबो दोनखाबाय। नै लोगोफोर, खुरै गंफा गंफा हायखाजोब्बाय गावबागाव आरोना, जार जि जानो गोसो जानो हासिगौ। ओमफ्राय नै फुंनि माबा मा होनो फिसालाफोरनो गोरान फ्राय एवनानै दोनदों, सु गोजा नालाय। लोगोफोर, जोंहा ओंखाम जानोसै रेडि जाबाय। आङो जानायखौ दिन्थिबाय थाला लोगोफोर। आंनि दिनै भिडिअ बेखिनियानोमोन। मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै होब्लानो जाबाय लोगोफोर। बाय बाय।